फैलाव हिमालयनि सेरफाङाव मोनसे फिसा रायजो बर' हादाबसा गोथां अरनबारिजों बुंफबनाय समायना हायेन बिखा जोंनि थाग्रा खुलि जेराव गैया जेनिबो आंखाल समायना मिथिंगानि हादाबसा बेयावनो जोनोम दैमालु सोमदोननि जावलिया बासिराम गाम्बारि बिरगोस्रिनि बेयावनो दङ इरागदावनि रागा थेंफाख्रिनि गराइनि आगान बर'लेण्ड जोंनि मोनसे बर'लेण्ड जोंनि समायना हादाब जोंनि नख्रांसे मिजिं जोंनि फोलेरनि जों हारिसा सिनटिबरियां सिकियांनिफ्राय फैनाय डिमापुर माइबं कामरुप आरो साकासार बेफोर थावनि